हेलौ लोगोफोर नै दाख्लै बावैसो जे सानै माने हिनजावसा उन्दै गोमाना दंमोन दा बिसोरखौ माने मोनफिनबाय मोजां जाबाय ए टु जेड दा माने गावसोरनि खुगाजोंनो फुल भिडिअ माने लाबोदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय होमब्लानो बुजिगोन आरोना एमसिखौ नुदों जानांगौ निस्सयनो नैबे हिनजावसाया जाहैबाय जोंहानि फिसाजो सनिया ब्रह्मजों गोमाफानाय बा जोंहानि सनियायाव दायथ' होआ दा बिगुमैनाबो बिब'नाबो बैसोआथ' जायाखैमोन नाथाय बिब' बिगुमैखौ बिथांमोननि अफिसनि मानसिफ्रा हमनायनि बा सोनायनिबो खोथा बुंदोंमोन नाथाय गोबां रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों माखासे न'खरनि जाहोनफोरखौ प्रब्लेमफोरखौ फोरमायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जेबो खालामनाय जादिया सरकारनि मानसिफ्रा नङाब्लाथ' बिबोनांखौ हगारनानै बिब' बिबुंखौ हमनो गोनां बायदिमोन आरोना रावा मानो होनबा उन्दै बैसोआव हाबा जानानै दिनै नोंसोरो बे गथ'नि सायाव दायथ' लानो फैदों बा फोरमान होनो फैदों बेफोरबायदि माखासे इलिगेल ओंखारदोंमोन आरोना दा बेवहाय जोङो रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों बा नाजानायनि गेजेरजों मोजाङै मोजां जोङो न'खरैनो गासैखौबो मोनबोफिनबाय लोगोसे जों आलाइस्रि बर' बे गथ'खौबो जोङो मोनबोबाय दा माने गावबुरानि माखासे फोरमान पत्रजों जों लाबोनो हानाय जाबाय आरोखि गावबुराया माखासे एभिडेन्स होनो गोनां जाबाय जे बे गथ'आ नोंगौ फुंखा मुसाहारिनि बिबोनां बे आलाइस्रि बर'खौ फुंखा मुसाहारिया दायथ' लानानै लांनाय जासिगोन बा जेन लांहोयो बेफोरबायदि माखासे लिरहोनानै हरनाय जाबाय आरोखि दा बेनो नोंथांमोना गासिबो फुल भिडिअखौ जोबजासिम नायना लायोबा निस्सय बुजिनानै मोनगोन आरो बेफोरबायदि आं सानो जे मालायनि मोजां न'खरखौ माने अर सुनानै होग्राया निस्सय थाखायो आं दा बिनि सायाव मा राहा लानाय जायो बेखौ नोंथांमोना उननि फारसे नुगोन बा हयथ' आङो इसोरनि सायावबो हगारनानै होनो हागौ बा आङो माबा मोनसे आयेननि बेबस्थाबो लानो हानाय बिनि सायाव आङो थांनानै साननैसो उनाव थेवब्लाबो माबा मोनसे सोंनाय फिननाय खालामहैथारगोन नोंथांमोनहा बे भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय बयनिसिमबो आंथ' आंखौ मैयानो फोरमायनानै लाग्रोजोबखाबाय दा आलाइस्रिखौ फोरमायनानै लाथोंसै दे दानिया आलाइस्रि नोङो नोंनिखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि फोरमायना लालाय नोङो गुमैमोननाव थाहैनाया मानि खारनाव नोंसोर सानैजों लोगो जालायनानै बबेयाव थांनो होनना फैयामोन आरो मा हिसाबै नोंसोर बिथिं गोदाव सोराव खारबोनानै बेयाव हमजाफैनाय जाखो खोन्थालाय बयनोबो जोंबा माबायाव न'आव थानायाव माने सानैयाव माने बिरसोमोन होननानैसो बुंदों ओमफ्राय आदसा बिरलायनो थांदोंमोन बे बिरलायनायाव लामायाव सोदोंमोन जों लामायाव थांनायावनो एसे होननायखौ जों खारनानै बासलायाव फैना फैदोंमोन ओमफ्राय जों बासलायाव फैयालासिनो जों सानैजों माबायाव फैबाय आरो ओमफ्राय फैनानै सानैजों गारि ट्रेन गाखोबाय आरो गुवाहाटिसिम गुवाहाटिसिम ट्रेन गाखोनानै जों सानदोंमोन आरो बे गुवाहाटिसिम ट्रेन मा खोमादों होननानै ओमफ्राय रङियाव ओंखारनानै जोङो रङियानिफ्राय बे रङियाव दसे थानानै बे मानसिफोरनाव सोंनानै गाखोफिनबाय आरो फंसेबो खोथा थगायना दै मोजाङै सैथो खोथा बुं फार्स्टआवनो बुंलाय खोमा खेबनानै आं जा बुंगोन सैथोखौनो बुंगोन होनना बुं रावखौबो थगाया होनना बुं दे आलाइस्रि नोंसोरो जेन'बा गुवाहाटिथिं मानो फैयामोन नोंसिनाव फैनाय माने जोङो बेयावनो गुवाहाटियाव फैयाखैमोन माने जोङो डाइरेक्ट माबायाव ओरैजाय माने जोङो बास लानानै फैदोंमोन आरो ओमफ्राय बास लाना फैनायाव सोरबा जायो बबेयाव बेयावनो जोंहा लावरिंगाव फैदोंमोन आरो गुमिलानिफ्राय फैनानै ओमफ्राय दौरि आनमोन आरो जाबायबो आंबो फानना लांखादोंमोन जोंनियाव फैखानाया ओमफ्राय जों बासजों थांसै होननानै सानैबो फैदोंमोन आदसा गुवाहाटियाव बहा थांनो होनना फैदों नोंसोर बहा थानो होननानै बेयाव थानो होनना फैयाखैमोन ओरैनो फैलाबायदोंमोन आरो मानो फैनांगौ नोंसोर बिदि गोदाव सोराव रावबो मानसिफोर गैया मा गैया रावबो गिदिर मानसि गैयानो ओमफ्राय बिनिफ्राय मा जाखो पुलिसआ हमनानै बेयाव दोनहैबाय आरो पुलिसफ्रा हमनानै बेयाव दोनहैबाय दा बेयाव दोनहैनायाव नोंसोरो माबायदि मोनखो नोंसोरो बेयाव दोनहैजानानै दुखु मोनदों ना मोनाखै मोनदों आब' गुमैमोनखौ आदा बाजैमोनखौ बाबामोनखौ गोसोखांदों ना गोसोखाङाखै नोंसोरो गोसोखांदों आदसा बेनिफ्राय नोंसोर बेयाव थानायाव माबायदि सुबिदा असुबिदा मोननाय उसुबिदा मोनदों ना थानो मोजां मोनदोंमोन उसुबिदा मोनदोंमोन सासेयाथ' मालाय मैया मोजांसो मोनदों होनदों माथो जानाय लोंनाय गासिबो एभ्रिथिं होजोबदोंबालाय गाननाय जोमनायफोरखौ आदसा नोंसोरखौ माने गार्जेन मोनफैगोनदां साननानै बिदि दोनग्रोयो खोमा फार्स्टआव ना गोबाव जानायखौबो बिदिनो दोनो होयो ओमफ्राय नोंसोरखौ जे जि जायगायाव हमबाय बेवहाय पुलिसा हमा ना टिटिआ हमनाय पुलिसा हमदों बिनिफ्राय नोंसोरखौ हमनानै मा खालामखो फार्स्टआवनो हमनानै
बुरजानो जादों ओमफ्राय जायाखै होनबाय साबाय लोंग्रोबाय ओमफ्राय फिसाला थांबाय फिसाला सोंबाय आरो सोंनानै दसथानो ओंखाम जानानै दोनफैबाय नोंसोर दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावगोन ना मावला मावोब्ला मा खालामनांगौ बे आब' गुमैमोननि सोरनिबा न'खरनि नाम्बार गोसोआव दंना गैया नोंनाव गैया रावनिबो गैया दा खोमा खेबनानै समाय लाहर बयनिबो सिगाङाव बुंहर आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ बाबामोनखौ बेफोरबायदि खस्थ' होला बेफोरबायदि दुखु होला होननानै बयनिबो सिगाङाव समाय लानानै बुंहर खोमा खेबनानै आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ आरो आदा बाजैनिफ्राय आब'मोनखौ माब्लाबाबो खस्थ' होला खस्थ' होयोब्ला मा खालामनांगौ साजा होनांगौ ना होनांगौ होद माथो मोदोमाव मानसिया ओरै मोसानायसो मावबाय थायो हा माखासे खोथा थगाय नाङा थगायाखै उनाव मिथियोबा बुनांगौ जाय हक दिनैफ्राय नोंसोरो बेफोरबायदि गोरोन्थि हाबाखौ दामाव दे सानैबो आरो मानो होनना बुङोब्ला नोंसिनि थाखाय बेसेबां फैसा खारखो मिथिगौ आब' गुमैमोनहा फैसा गैया मा गैया बेसेबां मालायनाव दाहार लानानै नागिरबायनो गोनां जादों नोंसोर बेखौ मिथिदों बेसेबां ओंखाम दै जाया लोङा ओरैबा ओरै बेसे नोंसोरखौ नागिरथिंबाय थानो गोनां जादों नोंसोर बुजिदों ना